बेबाराव फैला जे बरगयारि बिथाङा खुगा बेखेवदों फैला जे बरगयारि बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंदों जे बिसाय खथिखौ नोजोर बोनानै बिथां फैला जे बरगयारि बिथाङा बे समाव फोरमायथिदों जे फैगौ जे बिसाय खथि बे बिसाय खथियाव इउपिपिएल राजखान्थि हानजायानो देरहासार जागोन आरो रमद बर' बिथाङानो बिटिसिनि चिफ जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां फैला जे बरगयारि बिथाङा मानगोनां प्रमद बर' बिथां सारानो दिनैनि दिनाव बिटिआरनि सीएम जाबाय बेखौ आङो रोखायै फोरमायगोन रायजो राजा बिथांफोरनो आरो बिथाङा मैयानि सानाव जे सालबारि बियाबनि बिजाथि बिथां जय मोसाहारि बे जय मोसाहारिनि लोब इउपिपिएल राजखान्थि हानजानि जे नमिनेशन खालामनाय एबा बे समाव आर'जलाइ गथायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां फैला जे बरगयारि बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव जय मोसाहारि बिथाङा देरहानाया रोखासै जय मोसाहारिया बे समाव जोबोदनो रायजो राजाफोरखौ लानानै बे समाव बिजाथि बिलाइखौ गथायखांबाय आरो बिथाङा देरहानाया रोखा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां फैला जे बरगयारि बिथाङा सालबारि समस्तियाव जय मोसाहारि बिथांनि देरहानाया दिनैनि समावहाय निश्चित जाबाय मानोना सालबारिनि गासै रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोजों लोगोसे जय मोसाहारि बिथांनो भट होनो थाखाय थियारि जाबाय आरो बेनि अनगायैबो बिथां फैला जे बरगयारि बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव खाम्फा बरगयारि बिथांखौ जे मोननै बियाबाव बे समाव बिजाथि फसंबाय आरो बेनि ओंथिया बेनो जे बे समाव बिथां खाम्फा बरगयारि बिथांखौ आरोबाव बिथांखौ मोननै बियाबनिफ्राय देरहासार खालामनानै सासे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा महरै जोङो मोननो हासिगोन एबा हागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां फैला जे बरगयारि बिथाङा आरो बिथां फैला जे बरगयारि बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव बिटिसिनि फिन आरोबाव खनसेबाव बिटिआरनि फिन खनसेबाव बिथां रमद बर'आनो बिटिसिनि चिफ जागोन होननानै फोरमायथिदों बिथां फैला जे बरगयारि बिथाङा मानोना बे समाव ओनसोलनि आरो रायजो राजाफोरनि गोजोन आरो खौसेथिनि थाखाय बिथाङा खामानि मावगासिनो दङ आरो जायनि थाखाय रायजो राजाफोरनि अनसायनाय बे अनसायनायखौ मोनगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बे समाव सालबारि बियाबावबो बिथां जय मोसाहारिया देरहानाया बा जय मोसाहारिनि देरहानाया रोखा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां फैला जे बरगयारि बिथाङा सालबारि भटार रायजो राजाजों लोगोसे बिटिसिनि साफ्रोमबो भटार्स रायजो राजाफोरनिसिम इउपिपिएल दोलोनि जानानै गिबियावनो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय जोंना सालबारि समस्तिनि बिजाथि बिथां जय मोसाहारि दा बिथांनि जा नमिनेशन साबमिशन बे हाबाफारिखौ एसे सिगाङावसो जों फोजोबनानै लाबाय जियानो जाथोंमोन आं बेखौनो फोरमायनो लुबैदों जे सालबारि समस्तियाव जय मोसाहारि बिथांनि देरहानाया दिनैनि समावहाय निश्चित जाबाय मानोना सालबारिनि गासै रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोजों लोगोसे जय मोसाहारि बिथांनो भट होनो थाखाय थियारि जाबाय आं बेखौनो आसा खालामगोन जाहाथे जय मोसाहारि बिथाङा देरहानानै जोंनि बे सालबारि ओनसोलनि गुबुन बिथिंनि जौगानायनि जा बिबानखौ मोजाङैनो मावफुंलांगोन आरो रायजो राजा बिथांमोननो फोरमायनानै आं गोजोननाय मोनगोन जे फैगौ जि 22 तारिखआव जानो गोनां सेप्तेम्बरनि 22 तारिखआव जानो गोनां जिथु भट बे भट थुखांनायनि उनावहाय 26 तारिखआव काउन्टिं जागोन आरो बेनि उनावहाय बे सेप्तेम्बर दाननि गेजेरावनो जेब्लानोखि बिटिआरनि गोदान सरकारा जागोन अब्ला मानगोनां प्रमद बर' बिथां सारानो दिनैनि दिनाव बिटिआरनि सीएम जाबाय बेखौ आङो रोखायै फोरमायगोन रायजो राजा बिथांफोरनो दा बेखायनो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव जाहाथे जोङो बिटिआर ओनसोलाव मोनसे गोजोन आरो जौगानायनि खामानि मावलांनो हायो साफ्रोमखौबो इउपिपिएल दोलोनो भट होनो थाखाय आंनिफ्राय खावलायनाय थाबाय जिहेतु देबोरगाव बियाब आरो 14 नं चिराङाव हाग्रामा महिलारि आरो खाम्फा जों जुजिनाय जादों बेनि गेजेराव सोरखौ देरहागोन होननानै देबोरगाव आरो जितु 14 चिरां बेवहाय जोंनि इउपिपिएल दोलोनिनो दैदेनगिरि मानगोनां बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा बिजाथि महरै गसंदों जों फुल कनफिडेन्सजों बिथांनो बे मोननै समस्तियाव गेलेहोनो नागिरदों बेखौनो बुंगोन दिनै बिथाङा बे मोननैबो समस्तियाव देरहानो थांगासिनो दं दा बेखायनो आंनो बेखौनो बुंगोन दे बिथां खाम्फा बरगयारिया फैगौ समावहाय जोंनि बिटिआरनि फिन खनसेबाव आरोबाव सासे इएम जानो थांगासिनो दङ